दिनै 10 नभेम्बर 2024 उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खोब गोजोननाय मोनदों। दिनैनि तारिखआव जोङो थांनाय 27 अक्ट'बर 2024 आव जे 8थि रोंगौथि सायख' आनजाद 2024 जों खुंदोंमोन। बेनिनो दिनै जोङो रिजाल्टखौ होनो थाखाय जों आवगायदों। दुलाराय बर' फरायसा आफादा जि गुन गोनां सोलोंथाइ जोंनि फरायसाफोरनो होनायनि थांखिजों गुबुन गुबुन हाबाफारि लादों आरो बेनिनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिथांमोना 9 आरो 10 थाखोनि टेलेन्ट सार्च एग्जाम बा रोंगौथि सायख' आनजादखौ बिथांमोना खुंनाय जायो। बेनिनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 8 बोसोर जाफैबाय। जोङो थाखो 6, थाखो 7 आरो थाखो 8 बे मोनथाम थाखोखौ लानानै जोङो रोंगौथि सायख' आनजाद जों लाबोबाय थानाय जादों। दा देग्लाय बोसोराव जोङो गासै बे आनजादाव बाहागो लागिरि फरायसाफोर बा बे आनजादखौ जोङो लिरनाय फरायसाफोर जों मोनदोंमोन 3542। बेनिनो थाखो 6आव 1414, थाखो 7आव 1200, थाखो 8आव 928 फरायसाफोरखौ जोङो बाहागो लानाय जों मोननो हादों। दा बे गासै जिथु 8थि रोंगौथि सायख' आनजाद, बे 8थि रोंगौथि सायख' आनजाद 2024 खौ मोजाङै मोजां खुंफुंना होनो थाखाय जोङो मोनसे बर्डबो दाना होनाय जायो। दिनै आंजों लोगोसे बे बर्डनिनो चेयारमेन लोगोसे दंफायो जोंनि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो आफादगिरि रबिन्द्र बर' आरो बे बर्डआवनो जोंहा सोद्रोमा हिसाबै दङमोन जिल्ला आफादनिनो सोलोंथाइ नेहाथारि, लोगो सोलोंथाइ नेहाथारि, थुनलाइ नेहाथारि बिथांमोना बे 8थि रोंगौथि सायख' आनजाद 2024 खौ मोजाङै मोजां खुंफुंना हरनो थाखाय खामानि मावबाय। जथेस्थ'खिनि खस्थ'बो जाबाय आरो बिनि गेजेरजों जोङो दिनै मोनसे फिथाइखौ जों मोननो हादों। आं आसा खालामदों जोङो जिखिनि थांखि आरो उद्देश्यखौ लानानै बे रोंगौथि सायख' आनजादखौ जों लानाय जायो, बे गासै थांखि आरो उद्देश्यआ जाफुंगोन आरो फैबाय थानाय समाव बे जोंनि महत थांखिखौ, उद्देश्यखौ आरो साबसिन खालामनो थाखाय बयबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोर, रायजो राजाफोर, फरायसाफोरा जाहाथे हेफाजाब मददखौ होलांबाय थायो। दा बे समाव आङो देग्लाय बोसोरनि जिथु रिजाल्ट बेखौ फरायथिना होनो थाखाय आं आवगायबाय। जोंहा टटेल मार्क दङमोन 100, इंलिसाव 25, जेनेरेल मेथ्स 25, जेनेरेल साइन्स 25 आरो जेनेरेल नलेज 25। दा देग्लाय बोसोराव जोङो गासै मोन 27टा सेन्टाराव बे आनजादखौ लानाय जादोंमोन आरो बिनिफ्रायनो बे 3542 फरायसाया बे मोन 27 सेन्टाराव बिथांमोना जिरायनानै बे आनजादखौ होनाय जादों आरो बिनि फिथाइ हिसाबै दिनै जों मोननो हाबाय। थाखो 6आव जोंहा सेथि मासि आवग्रिनो हादों। थाखो 6आव सेथि मासि आवग्रिनो हादों मिस अनजुलि बाग्लारि, दखरा आफाद खाग्राबारि, स्कुल UN एकाडेमि खाग्राबारि। बिथाङा 73 मार्क लानानै सेथि मासिखौ आवग्रिनो हादों। नैथि मासि आवग्रिनो हादों श्री बिजितसा ब्रह्म, दखरा आफाद बर' बाजार आरो स्कुल बर' बाजार ME स्कुल। बिथाङा 72 मार्क लानानै नैथि मासियाव आवग्रिनो हादों। थामथि मासियाव जोंहा सानै फरायसा बिथांमोना थामथि मासिखौ आवग्रिदों गासै 71 मार्क लानानै। बिथांमोना जाहैबाय श्री प्लाबन बसुमतारी, दखरा आफाद माजबाद, स्कुला अलंबार ME स्कुल आरो सासेया श्री गियानसा बर', दखरा आफाद बर' बाजार ME स्कुलनिफ्राय। बिथांमोन सानैया 71 मार्क लानानै थामथि मासिखौ आवग्रिनो हादों। थाखो 7निफ्राय सेथि मासिखौ आवग्रिनो हादों श्री हेलसियन बड'सा, कालाइगाव दखरा आफादनिफ्राय, स्कुल सानजौरां हाइ स्कुल। बिथाङा 86 मार्क लानानै सेथि मासियाव आवग्रिनो हादों। नैथि मासियाव आवग्रिनो हादों मिस निरजु रानी कसारी, खाग्राबारि दखरा आफादनिफ्राय, स्कुला UN एकाडेमि खाग्राबारि। बिथाङा गासै 81 मार्क लानानै बे नैथि मासिखौ आवग्रिनो हादों। थामथि मासियाव आवग्रिनो हादों मिस रियाना मुसाहारि,
दखरा आफाद डिमाकुसि स्कुल के बरुवा गर्ल्स हाई स्कुल बिथांजोआ 76 मार्क लानानै बे थामथि मासिखौ आवग्रिनो हादों। थाखो 8निफ्राय सेथि मासि आवग्रिदों श्री मोब्लिब बर' दखरा आफाद खैराबारि अलंबार एमइ स्कुलनिफ्राय 99निफ्राय सेथि मासि आवग्रिदों श्री मोब्लिब बर' दखरा आफाद खैराबारि अलंबार एमइ स्कुलनिफ्राय 94 मार्क लानानै सेथि मासि आवग्रिदों बिथाङा। नैथि मासि आवग्रिदों श्री चन्दन बर' कालाइगाव दखरा आफाद स्कुल सानजौरां हाई स्कुल 90 मार्क लानानै बे नैथि मासिखौ आवग्रिनो हादों। थामथि मासि आवग्रिदों मिस नेहामणि बर' दखरा आफाद कालाइगाव स्कुल सानजौरां हाई स्कुल मार्क मोनदों बिथाङा 80। दा बिथांमोना दिनै जि 8थि रोंगौथि सायख' आनजाद 2024 बेयावहाय साक्सेसफुलि बिथांमोना उथ्रिसारनो हादों। जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे टेलेन्ट सार्च एग्जामखौ खुंनायनि सिगांनो जों थांखि मोनसे लानाय दङमोन जे बे रोंगौथि आनजाद लानायनि उनाव जाय सेथि नैथि थामथि मासियाव आवग्रिनो हागोन बिथांमोनखौ जोङो बरायनाय आरो एसे गोसोनि एसे उत्साह होनाय बेबायदियै जों बिथांमोननो मोनसे सामान्य रां बिथांमोननो होनानै जोङो एसे बिथांमोनखौ उत्साह होनायनि थाखाय जों थांखि लानाय जादोंमोन। थिग बेबायदियैनो देग्लाय बोसोरावबो बिथांमोनखौ जों बरायनाय जागोन आरो थांखि बेखौबो लानाय जादोंमोन जोङो जे मोनफ्रोमबो जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्स कनभेनसनाव बिथांमोनखौ मोनसे माने आलादायै हाबाफारि लानानै बरायनाय जागोन। बेबायदियैनो देग्लाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा डिसेम्बर दाननि 18, 19 आरो 20 अक्ट'आव नोलोबारि दखरानि सिङाव थानाय नोलोबारिनि जिथु फिल्ड बेवहाय जों बे देग्लायनि 50थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनाय जागोन आरो बे बोसोरसालिया जथुम्मायावनो जिखिनि गासै 10 सा मोनथाम थाखोनि 10 सा फरायसाफोरा बेवहाय सेथि नैथि आरो थामथि मासिखौ आवग्रिनो हादों बिथांमोनखौ जों बरायनाय जागोन आरो बे साक्सेसफुल फरायसाफोरखौ बै सानखालि जों लिंहरनाय जागोन आरो बिथांमोना जाहाथे जोंनि बरायनायखौबो नाजावो आं बेखौनो खावलायनाय थाबाय। लोगोसे बिनि गेजेरजों जाहाथे जोंनि फरायसाफोरनि गेजेराव मोनसे एग्जामनि प्रति मोनसे अनसायनाय एग्जामखौ जिथु गिनाय मोनसे जोंनि फरायसाफोरनियाव थायो बेफोर गासैबो जाहाथे गैया जालाङो आरो सिगाङावबो जों बुंबोबाय थादों जे बे एग्जामनि जिथु कुइसन पेपार लिरनाय पेटार्न बियो MCQ आरो OMR शीटआव जोङो लिरहोनाय जायो। बिनि थांखियानो जाहैबाय जों जेब्ला गुबुन गुबुन कम्पिटिटिभ एग्जामफोराव जोङो बाहागो लायो बे इन्टारभिउफोरखौ जों होयो दा बै समाव जोङो OMR शीटआव लिरनांगौ जायो। दा बिनि थाखाय मालाबा जोंनि फरायसाफ्रा एग्जाम हलाव जिरायनानै खोब माने मा लिरगोन मा खालामगोन बेबायदि अबस्थाफोरखौबो जाबोनाय जों खोनानो मोन्दों नुनो मोन्दों। दा बे हिसाबै जोङो नैबे थाखो 6निफ्रायनो जोङो बे OMR शीटजों बे MCQजों एसे माने आंगो जानो आरो बेखौ बोरै लिरो बिनि मोनसे एक्सपिरियेन्सखौ होलांनायनि थांखिजों जों बेखौ लानाय जायो आरो लोगोसेनो जोंनि जिथु थांखि गुन गोनां सोलोंथाइ जोंनि फरायसाफोरनो होनाय बे थांखियाबो जोंहा थाबाय। दा गतिके जों आसा खालामदों बेफोरबायदि जोंनि फिसा फिसा जि प्रसेस्टा बेनि गेजेरजों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि फरायसाफोरनो जि गुन गोनां सोलोंथाइ होनायनि थांखि बेयो मोनसे समाव मोगथां महर लागोन बेखौनो जों मिजिंथिनाय थायो। दा बे समाव आङो साबायखर बावनो नंगोन जोंनि गिबिसिनथारावनो बे 8थि रोंगौथि सायख' आनजाद 2024नि जिथु टेलेन्ट सार्च एग्जामिनेसन बर्ड बे बर्डनि चेयारमेन मेम्बार साफ्रोमखौबो आं साबायखर बावदों जथेस्थ'खिनि समय आरो लोगोसे खस्थ' बिथांमोना जानांबाय बे एग्जामखौ साक्सेसफुलि जाफुंसार महर होनो थाखाय दा बेनि थाखाय आं बिसोरखौ साबायखर बावदों। लोगोसेनो जोंखौ हेफाजाब खालामदों जोंनि दखरा आफादनि आफादगिरि नेहाथारि सोलोंथाइ नेहाथारि जोंनि दखरा आफादनि बिबानगिरिफ्रा जथेस्थ'खिनि खस्थ' जादों हेफाजाब खालामदों बिनि थाखाय आं बिथांमोनखौबो साबायखर बावगोन। लोगोसे जोंनि फोरोंगिरिफोरखौ जों साबायखर बावनो नांगोन जिहेथु जोंनि फोरोंगिरि बिथांमोना गावबा गाव फरायसालिनि फरायसाफोरखौ बे आनजादखौ होनो थाखाय जथेस्थ'खिनि उत्साह उद्दीपना बिथांमोना होबाय खावलायबाय आरो बिथांमोननि खावलायनाय लेखा जोंनि खावलायनाय लेखा फरायसाफोराबो
बे एग्जामाव बाहागो लाबाय। दा बेनि थाखाय साफ्रोमबो फोरोंगिरि, गाहाय फोरोंगिरि, लोगो फोरोंगिरिफोरखौ मोनफ्रोमबो स्कुलनि आं साबायखर बावदों बे समाव। लोगोसेनो जोंहा गोबां बेबायदि सिङाव थानानै जोंखौ हेफाजाब खालामनाय माखासे फोरोंगिरिफोर दङ, जाय फोरोंगिरिफोरखौ जोङो बिनि कुइसन दाननाय